दिनैनि 30थि एनडिएफबि जि मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव धेमाजि जिल्लायाव आंखौ एक्चुअली गाहाय आलासि हिसाबै हांख्रायाखैमोन नाथाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि गाहाय नेहाथारि रसराज बिथांखौसो खावलायदोंमोन नाथाय बिथाङा इलेक्शन केम्पेइननि थाखाय दिनै बे मेलाव बाहागो लानो हायैनि थाखाय दिनै आंखौ सेन्ट्रेल टीम हिसाबै बा सेन्ट्रेल टीम आं सासे सेन्ट्रेल टीमनि हिसाबै आंखौ खावलायनाय लेखा आं दिनै बेयाव बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै आं मोजां मोनदों दि जे धेमाजि जिल्लायाव थांनाय 34 बोसोर एनडिएफबिआ जि दावहा नांबाय बे दावहा नांनायनि जि मुंख्लं सान आरो बै दावहानि गेजेराव रुंसारि जालांनाय जायफोर मुंख्लंनि मान होनो गोनां खामानिखौ बे धेमाजि जिल्लाया होनायनि थाखाय दिनै बे धेमाजि जिल्लाखौ आं रोजा रोजा सेन्ट्रेल इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि जानानै साबायखर बावो। बे खोथाखौथ' आं मा बुंनो जे दिनैनि तारिखआव जोङो सोरबा वेलफेयार एसोसिएशन मा जों बे खोथाखौ जों बुंनो थाङाखै दिनै एज ए बर' हिसाबै बा एनडिएफबि हिसाबै दिनैनि बे 37थि मुंख्लं सानखौ फालिदों आरो फालिनायखौ नुदों दिनैनि दिनाव बे वेलफेयार सवेलफेयार बा माबा मोनसे जों बेखौ बुंनो सानाखै आरो बेबायदि बुङोब्ला जे जोंनि गेजेराव माखासे भायलेन्सआ जालायो जाहाथे बेबायदि भायलेन्सखौ आं खालामनो लुबैया आरो साना बेखिनि समाव आं डिटेल्सखौ आं लानाय जायाखै डिटेल्सआ न'आव दंमोनब्लाबो आंबो माखासे साइडआव खामानि दंबाय थायोमोन जेरावनाखि माने जोङो दायो इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिआ एपिबि हान्जा राजखान्थिखौ जोङो जोनोम होनायनि उनाव दायो जोङो बे राजखान्थिनि जि फोसावथिं मेल बे फोसावथिं मेलाव जोङो मुखुब जानानै दङ दा बावहाय आंबो मोनसे पार्ट लानानै आंबो बे फोसावथिं मेल खालामबाय थादोंमोन दायो बबे जिल्लायाव बेसेबांजन मोनखो आङो दिनै बेखौ डिटेल होनो हानाय नङा नाथाय बे 5 बोसोरनि गेजेराव एनडिएफबि मुंख्लंनि मुङाव 1000 मुंख्लं न'खरनो बे अनसुंथाइखौ होनाय जायाखै।